Hello everyone, good morning बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। नै आं दिनै फिसा ओरैनो मिनि ब्लग लानानै फैबाय। आंनि गामि खाथिनिनो लोगोनि हाबा। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो आंखौ मेकआप खालामनो बुंनायलाय खोथा होनाय हिसाबै आं दिनै बिथांनि न'आवहाय बेरेफुंजानि ओंखारबोबाय। हाबा दाना हरनाय हिसाबै जोंहा खैना गोदानखौ थाबैनो ओंखारहोनांगोन होननानै लेंहरनाय हिसाबै थाबैनो फैनाय जादोंमोन। नाथाय गोबां बायदि खामानि आरो नेमखान्थिनि थाखाय समजों लोगोसे एसे लेट जानो हमबाय आरो आंबो बेबायदियैनो दसे भिडिअ खालामनानै एसे नेबाय। नेयै समाबो एसे बारलांनो हमबायमोन। बिथांमोनहानिनो बाथौ थानसालि समायना रमायना बिबार मालाजों बुंफबजोबनाय। एरैहाय नै आरो जोंहा हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान जिरायथ'ग्रा, बेखौबो गामिनि सेंग्राफोरा जोबोर समायनायैनो साजायगासिनो दंमोन बिथांमोना। एरैहाय जोंहा फारसे आदैमोना आयंमोना जानायनि थाखाय लाहार फाहार गावबागाव खामानियाव गावबागाव मुखुब जोबोद गोसो होनानै गोदागासिनो दंमोन। आंबो नेयै आरो जिरायैनो एसे थेन्थावलायबायमोन आरो उन्दुनो ओंखारबायमोन। बेखायनो मा खालामनो थागोन साननानै आंबो गावनि महरखौनो एसे एरै नायलाबायनानै थाबाय। गोबां हाबायावनो बिब्दि जायो, नंगौ। सम आरो नेमखान्थिजों लोगोसे बायदिसिना खामानिखौ मावफानांगौ जायो। बेखायनो थाब ओंखारनो होनब्लाबो खैना गोदानफोराबो ओंखारनो हाया। नै आं दायो आंनि खामानिखौहाय जागायलांनो आखायाव लाबाय। फाइनाल लुकसिम नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो माबोरै जाहैयो आरो लोगोसेनो माबोरै मोनदों नोंथांमोना आंनि मेकआपखौ नायलांबाय थादो। बुंखानाय लेखायै नै सिम्पोल ब्राइट खालामनाय जादों, एसेबांबो हेभि खालामनाय जायाखै। मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। गोनां जायोब्ला नोंथांमोनाबो खबर लानो हागोन। आं आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ बुंनानै होनि 8473879137। बे नाम्बारावनो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना। बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो।